सिमा आं अफिसाव थांनोसै एसे लेट जाबोनो हागौ अफिसाव गुलाय गुजाय खामानि दंथारो नोंखौलाय सोरथो दा थांहोदों आरो अफिसाव नोंनि लेट जाबोनाया दिनैल' नङा नों सानफ्रामबो खालामखायो आं खेल लागासिनोखा नों मा बुंनो सानो सिमा आं नोंखौ बेरेफुंजानि जेबो बाथ्रा बुंनो सानाखै मिथिबायना खामानियाव थांग्रा मानसि सिरि सिरि थां नोंनि गोसो सिङावनि गाज्रि सन्देहखौ नोंनि गोसोआव दोन सिमा आरो अफिसाव थांनायनि सिगां आंखौ सान्थि थांनो हो सानफ्रामबो बाराखौ सान्थि दा खालाम थांनोबा सिरि सिरि थांलाय बारा लेक्सार दाहोबाय था बेयाव हामाखौथो दावराव दावसि जाथारलायखो नोंस्रालाय दावराव जानांगौनि जेबो गोनांथिया गैयामोन आब' आं अफिसाव थांनोसै होननायावनो बायदिसिना खोथा बुंना बखिलाबायनायानो बखिनायसो नुदों नोङो बखिनायसो नोंखौ मा रावजों बखिदों आं बेफोरबायदि खोथा बुंनो हामा आगै फिसायजों बेफोरबायदि गोरा बाथ्रा रायलायनो बाहेरायाव खामानि मावग्रा मानसिखौ जेब्लायबो गोसो गोथारजों हगार हरनांगौ सोरांबानो ओंखारलांग्रा मानसिया मा समाव मा जायो बेनि जेबो थं गैया बेनिखायनो माब्लाबाबो निरासा दुखु गोसो खालामनानै मा हगारनो नाङा लाजिया बुरि मांग्रिग्रि दासिमबो हाबा जाया मुंजाया फंबायनि सायाव जानानै फंबायनि हिनजावखौनो गियान होनो सिमा नों गावनि लिमिटखौ बारनो दानाजा बियो नोंनि देरसिन नोंहा खोथा गैया बाथ्रा गैया गावनि देरसिनजों बेफोरबायदि रायलायनो मोन्थाय गैया नों दिनै बिब'नि थाखायनो आंखौ सोबाबायना बेनि फिननायखौ आंबो लागोन फिननायखौ ला नाथाय लेगेलै माब्लाबाबो इलिगेलै देरहानो दासान खोनासं आगै फिसाय थांनानै थासान्दि फिसायखौ मान हो गावनि देरसिनखौ सनमान हो संसाराव गोबाव जोरगोन आरो जुदि गावनि आंगोनि फिसायनि सायाव अननाय फोथायनाय गैयाब्ला माब्लाबा सोरबा फिसाय गैयै रान्दि हिनजावजों दान्दिसे सम जिरायनानै थाफा अब्ला बुजिगोन नों फिसाय गैयाब्ला बिसिनि संसारा माबायदि जायो थांनानै थानायाव माबायदि खस्थ' जायो बेनिखायनो फिसाय थानायावनो फिसायखौ मान हो बे न'आव नोंनि लेक्सार खोनासंनो नोंनि फंबायजों हाबा जाफैयाखै आंखौ बारा गियान दा फोरों बिनि जानानै आं निमाहा बियाबो आंखौ निमाहा हो निमाहा बिनांगौ जेबो गैया सोमखोर बुजिग्राया बुजिखायो बुजियै मानसिखौ बुनानै रायनानैबो बुजिहोनो हाखाया बिनिखायनो अहंखार मानसिजों अहंखार जाफायैयानो मोजां नों थांदो थां दा लेट जागोन ओमफ्राय आब' बावदोंसो आङो फंबाय अनजालुआ 11:00 बाजों सफैगोननो दहाय आंनो फन खालामनानै खिन्थाहरदोंमोन दे नों थांदो थां दा फन खालामनानै खबर लाहरनोसै आङो आइ आफाया गैयि समनिफ्रायनो बेसेबांबा गोबाव जाबायमोन न'निफ्राय फरायनो गुबुन जायगायाव थाहैनाया नाथाय दिनै गावनि जोनोम जायगा आंगो न'आव फैनानै गोसोखौ थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों आं जेरै गोजोनदों जेरै खुसि जादों आसा खालामो आदा बाजै आब'मोनहाबो आंखौ नुनानै आं बादि खुसि जागोन आदा बाजै आब' आयौ आगै माला माला सफैखो नोंलाय 11:00 12:00 सफैगोन होननाया ओमफ्राय ट्रेनानो खरा खाथारबायब्ला आंलाय माथो खालामनांगौ आब' ओमफ्राय आदा बाजैयालाय नों दा अफिसावसो थांदों नङा माथो दहाय आदाया खोन्थाहरखादोंमोन बावदोंसो आङो ओमफ्राय बाजैयालाय बहा थांखो फैग्रोमोना बाहेरायाव थानानै रायलायबाय थानोसै थां ड्रेसा सोलायहैग्रोदो जागोन दे आब' अफिसाव थांनायालाय माथो बेलासि बोथारलायखो थांनायनि सिगां खिन्थाखादोंमोन आं माथो नोंनो अफिसाव दस्रा खामानि दं होननानै सानफ्रामबो ओंखारलांबाथाय बेलासिबो नाय मोनाबोनाय बारा थिग मोनासै आं खिन्थु नोंनि आखलखौ हिनजावफोरनि खामानिया बेनो नामा फिसाय ओंखारलांबानो गाज्रि नोजोर होनाय सन्देह खालामनाय बिनि अनगा माबा खामानिबो दङ ना बेनोखासै खोनासं सिमा सन्देह खालामथावथावखौ खालाम सोरनिबा खुगानिफ्राय माबा मोनसे बाथ्रा खोनायोब्ला बुं खिथानो थांखायो आं माथो नोंनो अफिसाव बारा खामानि दंब्ला न'आवसो खोन्थानानै थांसै दे नों अफिसाव खामानि दं होननानै नाथाय आंथ' नुवाना नोंबा खामानि मावहैयो ना सोरबा सिख्लाजोंसो बेरायहैयो फिसाय जानानै बे नोंनि बाथ्रायाव आं गोसो जाबानोखौ सोबानोबो हायो जाहोना नों न'मा जामा खोथा बुंना थांनायावबो सान्थि गैया फैनायावबो सान्थि गैया खमसे खम जानाय लोंनायावथ' सान्थियै जाहो जानाय लोंनायावबोथ' सान्थियै मोनजाया नोंजों नोंनि थाखायनो आंनि मेगनाव उन्दुनाय गैला सिमा मिथिबायना आंखौ बांद्राय टेनसन होबाय थायोब्ला खिन्थु सानसे आंनि जिउखौ फोजोबना लानांगौ गोनां जागोन आं सहायनो हायियाव थैनो होनग्रा मानसिफ्रा थैया मिथिबायना जाय थैनो गियो बिसोरसो थैयो नोंहा आंनि बे बाथ्रायावबो सन्देह दंना बिसि जानानै फिसायनि फंसे बाथ्रा खोनासंनो सम गैया नोंहा फिसायजों समान समान बाथ्रा बुंनो खोनासं सिमा दिनै आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंनि सन्देह होननाय सोदोबा साधारन बाथ्राल' नङा बियो मोनसे बेमारसो बे बेमारा मोजां मोजां न'खरखौ सिलिंखार खालामबोबाय इयुनाव सोर सोरनि न'खरखौ सिलिंखार खालामगोन बिसिबां बिसि फिसायनि सोमोन्दो गावस्रागोन बिनि जेबो थं गैया आरो आं सानो
नोंनि बे सन्देहआ आंनि नखर आरो जों सानैजोंनि सोमोन्दोखौ सिलिंखार खालामगोन। बेनिखायनो बेफोर सन्देहनिफ्राय गोजान जा। थां ओंखाम खुरैदो थां, आं ओंखाम उखैथारबाय। खुरनानै जाहै गावबागाव। बे बेलायावबो आं नोंजों नांलायनो गोसो गैया। जाहोना बेनोदि नों आंजों माब्लाबाबो जेननाय लाखाया। नाथाय गोसो जायोबा आं नोंनि फिसाय जानानै नोंनि बाथ्रानि फिनाय होनो हायो। नाथाय आं दावराव दावसिखौ हामजाया। नांगौबा आं खुरना जाहैगोन। आब' बेफोर मा? दिनै जोंनि न'आव बेफोर मा सोलिदों? बियो दिनैनिल' बाथ्रा नङा आगै। सामफ्रामबो जेब्लायबो बिदिनोसै। बिसिनि नांलायनाय बुंलायनाय बाथ्राफोरखौ खोनायोबा आंहासो टेनसनजों बायदिसिना सानफ्लांलायलाङो। बेफोरनि जाहोना मा आब'? नोंहा बेफोरखौ सोंनो मिन्थिनो बैसो जायाखै आगै। नों बेफोरखौ सोंनानै टेनसन दाखालाम। आं मिथिगौ आब', आंहा थोजासे बैसो जायाखै। नाथाय आंबो बे न'खरनि सोमोन्दै आंहाबो मिथिनो मोन्थाय दं आरो थोजासे बुजिनो हानाय कुवालिटि दं। नोमबाजैया सामफ्रामबो अफिसाव थाङोब्ला नोंदाखौ सोरबा सिख्लाजों बेरायहैयो, सोरबा सिख्लानो थाखा हरो होननानै सन्देह खालामबाय थायो। ओंखाम ओंख्रि खुरनानै जाहोआ, बायदिसिना बाथ्राजों लाजि फोनाङो। बेबायदिनो जाबोगासिनो जोंनि न'खराव। मोनसे समाव नों जेब्ला उन्दैमोन जोंनि बे न'खरा आइ आफाजों जोबोर मिनि खुसि रंजा बाजामोन। जेब्लानिफ्राय आइ आफा गोमालांदों, नोंदाया नोमबाजै लाबोदोंमोन, बे दिननिफ्रायनो बे न'खराव मिनिनाय रंजानाया गोमालांदों। आब', बे न'आव आं बारा गोबाव थानो हानाय नङा खोमालै। बे न'आव थाबाय थानांगौबा आंनि फरायनाया एसे गोदाव सोराव जागोन। आंबो साना जे नों बे नोरोगाव थाबाय थाथों होनना, नोंनि फरायनाया गोदाव सोराव जाथों होनना आंबो बे बाथ्राखौ लानानै नोंखौ बुंनो सानखादोंमोन। आब', आं सानाखैमोन जे बेसेबांबा गोबावनि उनाव न'आव फैनानै बेफोरबायदि नुफैगोन होननानै। आब' नों जिरायथ', बारा सिन्था खालामनाङा, गासिबो थिग जाजोबगोन। सन्देहआ मानसिखौ गोजोनै थानो होआ सिमा, मोनथिबायना? नों आंखौ गाज्रि सन्देह खालामनायखौ गारदो। नों आंनि मबाइलाव रावस्लामबो नाम्बार, रावस्लाम फट' नुनाय नङा। जाहोना आंहा नों साननाय बायदि रावजोंबो गाज्रि सोमोन्दो गैया। नों फोथाय दा फोथाय, बेनो थार, मोनथिबायना? माखौबा गियान देखायनो फैदों। आब', थांसै आं।
अनजालु नों बहा थानो नागिरखो आं गुवाहाटियाव थांफिनसै आदा हस्टेलाव मैयासो फैनानै नों दिनै मा थांफिन नागिरखो दासिमबो आं नोंजों मोजां गाज्रि रायलायनो मोनाखै जेबो नङा आदा उनाव सम लानानै रायलायफिनगोन बाखि खोथाखौ आं आब'जों रायलायखाबाय र' दसे थाथ' आं बाससिम दोनलांना फैनि मोजाङै थांदो दे अनजालु नोंनि हरखाब थांफिन नागिरनाय जाहोना मा आं बेफोरबादि दावराव दावसियाव थाबाय थानांगौबा आं फरायनायाव गोसो होनो हानाय नङा दा बेनिखायनो आब'आबो थांनो थिनबाय आं दिनै लाजिखांनाय मोनदों फंबाय बेफोर गासिबो आंनि थाखायनो जाबाय नोंनि थाखाय जादों होनना जों गोरोन्थिखौ नोंनियाव नुवाखै आदा जाहोना दिनै बाजैया गोदाव सोरावब्लाबो नों बाजैनि खोथा लाना न'खरनि बेरेखा जायाखै बेनिफ्राय देरसिन सासे बिदानियाव माथो आसा खालामबावनांगौ जेखुनु इसोरनि अननायाव जोंनि बे न'खराव थाबैनो गोजोन फैदों आदा दे थाथ'दो फंबाय आंहा दा अफिसाव थांनांगौआ लेट जागोन जागोन दे आदा आं मिथिगौ बे गोरोन्थिया आंनि जाय गोरोन्थिया निमाहा जाथाव नाथाय निमाहा मोनथाव नङा दिनै आंनि हिन्जावनि थाखायनो आंनि न'खरा खोमसिनि महर लाबाय न'खरनि मानसिनि गोरोब रोङै फिसायखौ मान होनो रोङै आं दिनै सासे मोजां फिसाय जानानै बेखौनो बुंगोन जेनाव रावनिबो बिसिया बेफोरबायदि सन्देह दा खालामदों आगै नों ओंखाम ओंख्रि संबायमोन नामा सामफ्रामबो आं नोंखौ संनानै जाहोनांगौ नामा महारानिखाय नोंलाय माथो जाखो संनो हा बे बाथ्राखौ नों गुरैबो होनो हायो ना आगै बेफोरबायदि गोरा रावजों बुंनांगौनि मा गोनांथि दं बिदियावनो न'खराव दावराव दावसि जायो आगै जुदि आंबो नों बायदि गोरा रावजों फिननाय होयोब्ला आंनि खुगा आंनि गोसो आं जेखि रावजों बुङा गोरायानो जा गुरैयानो जा बेवहाय नोंहा बुंनांगौनि जेबो मोन्थाय गैया नोंना फंबाय मोजाङा दालाय अफिसनि नाम लानानै सोरबा सिख्लाजोंसो बेरायहैलायबाय बे दा बेखौबा बुंबा मिथिजानो गिनानै दाय जाफ्लानोसैलाय जोंनि आइ आफा रावबो बिदि नङामोन आगै जोंनि न'खरनि मानसिफोरनाव रावनावबो बेफोरबायदि आखल गैया जोंनि गोमालांनाय आइ आफाया जोंखौ बेफोरबायदि गाज्रि आखल फोरोंलाङाखै आंहा आंनि फंबायनि सायाव फोथायनाय दं रावनिबो गोसोखौ रावबो फोथायनो हाया बाजै दानि जुगाव मिथिबायना मालाबा गथ'नाया जाबासो मिथिगोन नोंसोरो जुगा सोलायबाय नुवा नोंसोरो निउस ससियेल मिडियाफ्राव बिसि गोनांफ्रानो सिख्लाफोरखौ गोसथोनानै हमजानायफोरखौ बेफोर गासैबो गाव गावनि आखलनि सायाव जायो आगै आरो आं नोंखौ बुंखांखाबाय जोंनि बे न'खराव बेफोरबायदि गोसोनि मानसि गैया नोंबो सोलायदो मोजां आखल सोलोंदो बेफोरबायदि सन्देहनिफ्राय गोजान जादो नोंनि बायदिबा आंनि आखला गाज्रि आरो लाजिनोबो रोङा बुरि मांग्रिग्रि हाबा जाया मा जाया फंबायनि खामानि जाबाय थानो आब' नोंसिनाव माबाफोर खामानि मोनगोन नामा हाब नोंहालाय मानिथो खामानि गोनांथि जाखो आगै इसिबां जोंगा मांगा सम्पति दङ बेफोरखौ नोङो मा बुंलाफैखो सम्पतिया दङ आब' नाथाय आंनि नङा आइ आफा सोरजिनानै गालांनायसो फंबाय आरो बिबोनांनिसो जाबाय जिखुनु नों आंनो माबा मोनसे खामानि होनो हागोन नामा खामानियाथ' ओरैनो जेबो गैयामोन बिनानाव नानि बिफाया नैबे वाल मैला जानायखाय मानजि होनो होननानै हाजिरा नागिरबाय थाखादोंमोन आं मावनो हागोन आब' जेबो उसुबिदा गैया थां होनबा नों बे दैफोरखौ लायनानै सुफैदोंमोन
सिमा ओइ सिमा मा जाखो माखौ खबरा फैखो आब'आ बहा दं आंलाय माथो मिथिगौ मालायखौलाय नों आब'खौ माबा मोनसे बाथ्रा बुंदों नामा गावहाबा सन्देह खालामजानो बायो दाना आंखौ खालामदों जेखौ सोंदों बेखौल' खिथा आरो आं नोंखौ गासिबो बाथ्राखौनो सन्देह दा खालामजोब होननानै बुङाखै सन्देह खालामजाथावखौ खालाम जायखौ आं नोंखौ खालामदों मानोना आंहा नोंनि सायाव फोथायनाया गोमालांबाय दहाय ओंखाम ओंख्रि संनायखौ लानानैनो नांलायनायखौ नुवाखै आंजों सोर नांलायदों बेखौ नों आंनो खिथानांगौ दरखार गैया आं मिथिखागौ नों मा बुङा बेखौल' खिन्था जेखौथार आंलाय बेखौसो बुंदों लाजिनो रोङा बेहा खामायनो रोङा दामायनो रोङा फंबायनि सायाव बिदि उन्दु जाबाय थानो खुगाखौ हमथानानै मोजाङै बाथ्रा बुं सिमा बे न'आ आइ आफा थैखांनायनि उनाव नों आरो आंनि नामाव नङा आब'नि नामावसो बे हिसाबै बे न'खौ सालायनाय मोन्थाया आब'नि आं खामायनायखौ आब'आ जादों आं जाहोग्रा जेबो उसुदा मोनाखै नोंहा मा उसुदा मोनदों दिनै नोंनि बे फंसे रावानो आब'नि गोसोखौ बायग्लिहोदों दिनै बियो जोंगा मागा सम्पति थासेयावबो मालाय न'आव खामानि मावहैनांगौ गोनां जादों जाहोना नोंनि थाखायनो बुंनाय दं मानसिनाव अनलायनाय गैयाब्ला जोंगा मागा सम्पतियाबो जेबो बेसेन गैया होनना आरो थारैनो बियो दिनै बे न'आव जादों नोंनि बे गोरोन्थिया माब्लाबाबो निमाहा जाथाव नङा सिमा माब्लाबाबो निमाहा जाथाव नङा